मिथुजों जोंनि बिराद मोजां मोनसे स्पेशल डे आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो जोङो दखानाव सफैबाय माने दिनैहाय बे दखाननिनो जोंनि स्टोर नि ओपनिं दं आरोना लोगोफोर दिनैहाय ओंखायनो बयनिबो बोर नांगोन बोर सारस्रि हरदो लोगोफोर ओमफ्राय गोबां सापर्ट नांगोन आरोना नोंथांमोननो दखानखौ एसे दिन्थिनोसै ओमफ्राय दा फुंनि टाइम जों सफैबाय फुजा दङ दिनैहाय ओमफ्राय बिदि दस्रा बिदि आलासि गैया आरो जायगानिनो गोजा थेवब्लाबो नोंथांमोना भिडिअखौ दिनै नायलांदो लोगोफोर एसे दिन्थिनोसै माने थफ्ला थफ्लि सामान दख'ना जों दासो बेयावहाय माबा खालामनोसै ओमफ्राय माबायदि दख'ना माखौ दखानखौ माबायदि नुदों कमेन्ट खालामहरदो लोगोफोर माने जों एकदम हायाबाबो खस्थ' मस्थ' मिथुजों आंजों बानायबाय आरो इयाव लाइट होदों खिन्थु बेखौ गुफुर होनो नागिरदोंमोन खिन्थु गुफुर जों मोनाखिसै जायनि थाखाय जों बेखौनो होबाय आरोना ओमफ्राय दायो मिथुआ माबा माबि खामानि मावगासिनो लासैनो मा होनो जोंना फुजा दं नालाय दा ओमफ्राय आगै सिमा दंफैयो थेंक इउ स' माच रुटानफ्राय मैया सफैदों आंना बिनानाव लद्रिया ओमफ्राय जों बेखौ हरावनो मैया बेखिनि दख'नाखौ दोनदों ओमफ्राय स्टकआव इमान दख'ना गैया खारन जों इमान उथायनो हायाखै आरोना लोगोफोर फैसाबो गैया जाहैदों ओमफ्राय बिथिंजाय जा जोङो हेंगाराव खैथामान ब्रेन्डनि दख'नाफोरखौ आलायनोसै आरो ओमफ्राय बेनो लोगोफोर ओमफ्राय बिथिंजाय मा होनो फुजानि सामानफोर दोनदों ओमफ्राय बिथिंजाय पार्लार फिसायैनो लाखिदों आरो ओमफ्राय बयबो फैदो गासैखौबो वेलकाम जोंनि दखानावहाय लोगोफोर एबार खाथि खाथियाव दख'ना नांगौबा डाइरेक्ट मा होनो नोंथांमोना सबाव फैनानै लांफैनो हासिगोन आरो ओमफ्राय स्टार्टिंनिफ्राय ब्रेनारखौ एसे दिन्थिनो र' खेबसे माने दा बेनारा स्टेन्डिं बेनार मोनसे थाबावगोन आरोना लोगोफोर एबार बयबो फैदो लोगोफोर खाथि खाथिनिया आंनि सबाव फैनो हासिगोन बे खैराबारिनि ओरै मा होनो थामरेश्वर खाथियाव आरो जेनेबा तिनिआलि मोनोना गरेस्वरनिफ्राय फैबा आरो सिदा ओमफ्राय नबिन नार्जारि सक होनो आरो बेखौहाय ओमफ्राय ओरैनो बांसिनैनो गानजा सक होनो ओरैथिं थांबा थामरेश्वर खाथि ओमफ्राय ओरै थांबा मा होनो बे जोंनि शेलाइमारि बाथौ मन्दिर खाथि जायो आरो नै लोगोफोर आगै मिथु आरो मिथिनि दुकान ओपनिं खालामनायनि भिडिअखौ नोंथांमोननो एसे दिन्थिबाय आरो आङो गोबां समनिफ्रायनो बिसोरनि भिडिअफोरखौ नायखाबाय थायो आरोना मानो होनबा आंहाबो थेलामारा तिनिआलियावहाय दख'ना दुकान दङ नालाय लोगोफोर ओमफ्राय बेयावनो आङो आगै मिथिनिफ्रायनो आङो बैसागोनि सिगां ब्रेन्डनि दख'नाखौ लाबोगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय आंनि दुकानावबो माने ब्रेन्डनि दख'नाखौ मोनगोन आरोना बैसागोनि सिगां ओमफ्राय आङो बेखौनो एसे माने आङो नोंथांमोननो बुंनानै दिनखानोसै नालाय भिडिअआव आङो दिनैहायनो आङो बिथांमोननि दखान ओपनिं खालामनायखौबो एसे दिन्थिनोसै होननानै बुंखाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोननोथ' खिन्थाखाबाय भिडिअनि गेजेरजों आगै मिथिया बबे जायगायावहाय बिसोरो दखान खुलिदों ओमफ्राय आं बिसोरनि दखानावहाय माने गोख्रोङैनो माने जल्दिनो थांनानैहा बैसागोनि सिगां आङो दख'ना कालेक्ट खालामगोन होननानै सानदों आरोना लोगोफोर ओमफ्राय नै दिनै आगै मिथिनि साननाया जाफुंबाय आरोना मिथु आरो मिथिनि साननाया जाफुंबाय आरोना मालाय दिनै दखान ओपनिं खालामबाय आरो गोबां मानसिफोरा फैनानै दिनै ओपनिंनि समावनो दख'ना ब्लाउस ओमफ्राय आरो आर'नाइ बेफोरबायदि गोबां माने लांफैनो फैदों आरोना गोबां मानसि नुबाय आङो दिनैहाय ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोनाबो आगै मिथु आरो मिथिनि दुकानावहाय फैगोन होननानै थ' दिनैनि आंनि भिडिअआहाय बेखिनियानोमोन आरोना आङो आंनि दुकानावबो ब्रेन्डनि दख'ना लाबोगोन लोगोफोर ओमफ्राय आसा खालामो आङो बैसागोनि सिगां नोंथांमोननोबो आङो होनो हागोन होननानै